आंहाबो सिमां दंमोन कलेज फरायनायजों लोगोसे माबा मोनसे सोलोंलांनायनि माबा मोनसे सोलोंनोबाबो माबा मोनसे बिजनेस मावनोबाबो जोंनो आखायाव थाखा फैसा नांगौ। आखायाव थाखा फैसा गैयाबा गैया जेबो गैया होननाय बायदिनो जाहैनोसै। आंनि आखायाव दा थाखा फैसा गैया नालाय जेबो गैया आरो जेबो मोनसे सोलोंनोबो मोनाखै, जेबो मोनसे बिजनेस मावनो होनबाबो हाया, माबा मोनसे मावनो होनबाबो हाया आरोना। बेनिखायनो थाखा फैसा खामायग्रोनांगौ, बिनि उनावहाय बिजनेस मावनोबाबो माबा मोनसे सोलोंनोबाबो जोंनि आखायाव जाहैयो आरो। मोजाङै नायनोबो नाय नायाबा बुगोन न'आव थांनानै दे लाइसि लोगोफोर बा नोंसिनि न'आ मा मा जायगा लाइक शेयार कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे, लिरनानै दे माबा खोन्थाहरबानो जाबाय दे। आङो न'आवबो थास' पेन्टास जावनो हेलौ गाइस, नोंथांमोनखौ मुनि बर' चेनेलाव बे फिसा चेनेलाव बयखौबो खनसे बरायबावनाय थाबाय। दिनैनि भिडिअआवहाय दिनै मा खामानि मावनो नागिरदों आं बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों आरो। नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो। मिनि ब्लग भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनैनि फार्स्ट खामानियानो जाहैबाय हाग्रा सननाय आरोना। ओमफ्राय हाग्रा सननानै साफा खालामनानै जावग्लिनांगौ आरो। ओमफ्राय सेकेन्ड खामानियानो जाहैबाय बानलौ बेगर जावायनांगौ आरो। आं माबायावसो बिदि बथल फिसायावबा माबायावसो जावायगोन आरो। दाख्लैबो जावायदोंमोन आरो रज'वाखैनो, साननैसो नांगौ खोमा। ओमफ्राय आरो थार्ड खामानियानो जाहैबाय मैगं फुलि मैगं बेगर जावायनांगौ आरो। बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरो। दाथ' कलेजबो क्लासबो गैखाला नालाय माथो खालामबाय थानो, ओरैनो बेखारसो थाबाय थानाय जायो जिरायनानै। ओंखायनो नोंथांमोनजों खामानिखौ एसे शेयार खालामनो सानदों आरो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि मिनि ब्लग भिडिअखौ। आरो नोंथांमोना मोजां मोनोबा सोरबाफोर सापर्ट खालामनो दाबाव आरो कमेन्ट मोनसे लिरना हरनो दाबाव आरो बेल आइकनखौ थुनानै दोनगारो। सानफ्रामबो नायबाय थानो ना मा होनो गाइस? दिनैनि भिडिअखौ होमबा स्टार्ट खालामनोसै। आइया सनगासिनोखा माबाखौ आरो हाग्राखौ। ओमफ्राय आंबो दा एसे सनहैनोसै। ओमफ्राय खदाला गंसेल'मोन नालाय, ओमफ्राय बाजैमोननाव लायग्रोबाय, ओंखायनो एसे गोबाव जाबाय आरो। दा टाइमाबो र' खैथा जाखो नायनां 11:18 जाबाय आरो। टाइमाबो एसे जाबायानो। ओमफ्राय दा सननोसै। नोंथांमोननो देखायगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, स्किप खालामखानाङा गाइस। थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो। लाजिथाराबो नायलाय मा फोगोन बेवहाय इबाला नै ओरैबायदि मावथि जाथारगोनहाय नोङो। खै मिनिट जाखो? 8 मिनिट जाबाय। आयु नै सिङाव माथो प्लास्टिक दङ।
थास' फिनทำอะไรเอ้ยआं मोजां लांसिन नामाथाय थास' फिनटा जाबैया आबैया चिकेन दानबायनो माबा थास' जावनानै दोननो थिनदों जानो खै तारिख खमाय नाजानो गाइस जोंहानि आबैमोना फैगोन ओइ दालाय आं मोसानायखौ गाइस बोरै मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों लाइक शेयार कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबायना आरो बिलाइखौ थुनो दाबाव आंनो ओमफ्राय स्कुलनिफ्राय फैनासो लोगो लोगो फैदों ला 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 सिख्ला मानसिया बेबायदि मावना जानांगौ मा जागोनलै आयौ थास' फिनथायाबो एथ'बायसोल' गैला आइदै बै दा नोंसोर जावजोब्बालाय ओरैसै आं जावखुमानोहाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ मोजाङै नायनो बानाय नायाबा बुगोन न'आव थांनानै दे लोगोफोर नोंसिनि न'आ मा जायगा लाइक शेयार कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे लिरनानै दे माबा खोन्थाहरबानो जाबाय दे आङो न'आवबो थास' फिनथा जावनो फैनि नै थास' फिनथा ओरैबायदि दंखायो आं थांमानिलै आं फैमारगोन लोगोफोर आङो न'आवबो गस्ला ड्रेस गानस्रायनानै लोगो मोनसिगोन दे बाय बाय नै दा लोगोफोर बिसोरखौ नायबाय था दसे जा मेंबाय आरोना गाइस दा हाग्राखौ सनखांबाय ओमफ्राय जावग्लिबावनांगौ फार्स्टनि खामानिया जोब्बाय एसे आद्रा दंबावो आरो मा होनोमोनलाय मैगं फोनोथ' माबा जावग्लिनांगोन नालाय मैगंखौ दिनै फोथ'लानो जावग्लिग्रोनानै दोननोसै एसे राननायनि हाया ओमफ्राय गाबोनफोर एसे रानबाथाय माबानोसै आरोना फोनोसै अखा हाहांबो खालामदों अखा जागोन ना मागोनथाय हाबाथ' सिफिनजोबसिगोनसो बे जा गोबाव लाबाय 2 घन्टा ना 3 घन्टा लाबाय ने बेफोरखौ सनजोब्बाय आरो माबायावबो लामायावबो एसे हाग्रा दंमोन नालाय बेफोरखौबो सनबाय बाबा गैयिखाय बिराद हाग्रा जानानै दङ आं सनबाय थानो हाया नालाय बिराद मेंखायो बाबा थाबाय बेफोरो दा जा साफा जानानै थागौमोन ओमफ्राय बाबा गैयिखाय हाग्रा गोजा जानानै दङ बाबाया एसे साफा खालामबाय थाखायोमोन आरो न'आव थाबा देनां बाबा फैबासो साफा जासिगोनलाय जा बुरजा सनबाय आरो दंबावोसो गाबोनफोर सननोसै ओमफ्राय दिनै बेखौ साफा खालामग्रोनोसै जा दंबावखायो हाग्राफोर गारनांगौ दंबावो ओमफ्राय बेखौ एसे साफा खालामनानै जावग्लिनोसै आरो आरो सेकेन्ड राउन्डनि खामानियाथ' दंबावोसो नायलांबाय थादो नोंथां रागा जोंदों आरो बुगादों एसे माखौ बुगाखो मिथिया आरो दाहायनो मोजां जाफिनगोन बियो साहा मोनलोंबा गाइखेर साहा बबेयाव थांफानो ओमफ्राय जेनेबा जेरावबो थाङाखैनो बबेयाव थांफानो थङियाव थाङाखैनो दाहाय थांबा मोनसिगोन ओंहाय बेखौनो दानो बुगानांगौ जाबाय दाहाय थांबा लांफायाबा बुगानो हागोन आरो ओमफ्राय दानो एडभान्स बुगाखायोनो देन्जारहाय ओइ नाय मेगना बेलथायबायमोन आयौ माबायदि गथ' बे दे गाबला एसे बेखायनो आङो माबायदि गाबो बुरि फैबाथाय गाबफ्रामलायगोन गथ'या खुसिजोंनो ओंखायनो दानो थास' नागिरनाय होनबाय नाफामबा देना दोनना दोनाखै ओमफ्राय मा जाबाय थाखो सोबबागासिनो मिनिखा हमनानै नेरखुबाल बेखौ दानो मिनिगोन बियो देलाय हमैलाय मा आङो नों हमबाय था आङो थुग्रा जागोन बेसेरा आयै एथबां
मावगासिनो दङ चित्रिका मेंबाबो गथ'आ नै मेंबाबो नै मावनांगासिनो दङ बेबायदि मावना जाहोग्रा रावबो गैयालै आंहायो मादै मोनावबो माबा अनला दाउ जाहैबाय गोसो होबाय नोंनो आं संनो खांबाय नानि नानि मावखांबाय नामा बे ससेखौल' मावनानै हाबबाय बैसिम जावग्लिबाय आरो नैबे ससेया गाबोन मोजांनो जावग्लिनानै दुन्दिया फोना होनोसै बिथिं दुन्दिया एसे लाइ एसे ओमफ्राय बैथिंखौ जावग्लिजोबनानै लाफा फोना होनोसै आरो बैथिंजाय होमबानो जाबाय नैबेखौ ससे जावग्लिनो हाबाय बैथिंना एसे गोरा नालाय गाबोन फुंनि मानि जावग्लिनोसै बिनिबो भिडिअ लाबोगोन नै बिनिबो हगारगोन ओंखाम जाबाय थानोसै दा बेनो जाहैदों सेकेन्ड खामानिया बेखौ माने आङो गायनोसै आरो बियो माबा नङा मा होनो हाथाइनि बायनाय नङा आरो लकेलसो आङो लकेलखौ थाइनैसो लाबोदोंमोन आरो गोमोनखौ दाख्लैबो जावायखांबाय थाइनैसो ओमफ्राय दिनै जावायनोसै आरो दाखालि नै इयावनो जावायदों आरो आं रज'थ'वाखै नै बेयावनो थाइनै ना थाइथाम आङो जावायदों आरो ओमफ्राय नै बे बानलु फुलिखौबो आं बेयावनो गायनानै होदों ओमफ्राय देनां एसे देरबाथाय बे फांनैखौ गायस्लायना होगोन आरो आइया लावखौबो बेयावनो गायना होदों आरो ओमफ्राय नै इयावबो जावायदोंमोन आङो रज'थ'वाखै बे उसुङावबो जावायदों ओमफ्राय दिनै बेयावहाय जावायनोसै आरोना बे मोननैयाव ओमफ्राय जाबाय बेनो आंनि सेकेन्ड खामानिया नोंथांमोनाबो ओरैनो बेखार दङबा न'आव आं बायदि ओरैनो जिरायना दङब्ला बिमा बिफाजों बेफोर खामानिखौ एसे मावफाना होनाया मोजां आरोना ओरैनो न'आव मबाइल थुना नायस्लायस्लाय आरो आंथ' ओरैनो न'आव थाबा ओरैनो जिरायनानै मबाइलसो नायबाय थायो ओंखायनो आङो
बेफोर खामानिखौहाय एसे मावफाना होयो आरो ना न'आव कलेजाव थांबाय फैबाय बास मबाइल नायबाय बेनोसै आरो आंना खामानिया ओमफ्राय दा खामानि बे मोननैसो ओंखारनायखायसो आं मावनानै होदों आरो ना नोंथांमोनहाबो जुदि ओरैनो दङब्ला बिमा बिफाजों खामानियावहाय एसे हेफाजाब होबा बिमा बिफायाबो मोजां मोनो आरो गावनिबो मोजां आरो ना ओंखायनो एसे मावफाना होनांगौ सानो आरो आङो ओरैनो थायोबा फोरखौबो ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस दिनैनि भिडिअआ आखायाव बानलु लागासिनो आं गायनो आं मा बुंनो नागिरदोंमोनथाय बावलायलांबायसो आंनाबो माथोआ बोरै जानानै दं मिथिया आङो गगा मोननाय आरो लोमजानायसो जागासिनोखा बारा लोगोफोर बेलेगाव थांनो नागिरदों दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगासिनो थाबैनो